गोजोन्थों गुड मर्निं एभरिवान नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय बे समाव नोंथांमोननि गेजेरावहाय सानै जे जोंनि गेदेमाफोर आसामनि पियुष हाजरिका आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सानैनि बिबुंथिखौ आं नोंथांमोननि गेजेरावहाय लाबोनो आखायाव लानाय जाबाय। नोंथांमोना उइदाउट स्किप गासै भिडिअखौ नायलां आरो बिनि उनावहाय नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। दानो जोङो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिफ्राय जोङो खोनानो मोन्दों जोंनि आसामनि गिबि मन्थ्रिनिफ्राय गासै प्राइभेट स्कुलफोरनि गेजेरावबो गासै गरिब दुखी गथ'फोरखौहाय 25% बिसिनावबो सिट बिनानै सोसननाय जासिगोन होननानै बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों बुंनायखौ जोङो मोन्दों आरो गासै स्कुल सालायगिरिफोरजों सावरायनायनि गेजेरजों बेखौहाय बिथाङा समाधान खालामगोन गोख्रैनो केबिनेटआव सावरायनायनि गेजेरजों बिथाङा होनदों। नाथाय बियो मोनसे प्राइभेट स्कुल सालायगिरिफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। दिनै जोङो थोंजोङै जोङो नायनो मोनबाय रायजो राजाफोर डक्टर हेमन्त बिश्व शर्माया इडुकेसन सेक्टराव फैसा बाहायनो गोसो गैला आरो बिथाङा सरकारि स्कुलफोरखौ फोसाबनायनि मोनसेबो प्लान पलिसि गैला जोङो बेखौसो नुहुरदों। दिनैहाय जायफ्रा दिनै जोङो दिल्लीखौ कम्पेयार खालामनानै नायोब्ला जायनि फलाव बै समावहाय दिल्लीनि अरबिन्द केजरिवाल बिथांनि गासै इडुकेसन आरो मेडिकेल फ्रि गासै आरो कारेन्ट फ्रि बेफोरखौ नुनायनि गेजेरजोंहाय आसामावबो दिनैहाय आम आदमि फैनायनि गेजेरजोंहाय गावनि ओंखामखौ गावनि गाद्दिखौ सिनानै लासिगोन नामा बे गिनायनि गेजेरजों अरबिन्द केजरिवालखौ आसामाव हाबनो थाखाय बिथाङा अबजेक्सन होदोंमोन। आरो बेबायदिनो राहुल गान्धी बिथाङा साख्रिनि थाखाय आरो गोबां बेबायदिनो एसटि जनगोष्ठीफोरनि थाखाय बाथ्रा दैखांनायनि उनाव जुनैहाय बिथाङा नैबे आसामाव फैनायावहाय बिथाङा बेबायदिनो गोबांथार कामाख्या मन्दिर आरो बेबायदिनो गोबांथार मन्दिरफोराव हाबनो हानायनि बिथाङा माना खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों रायजो राजाफोर। बेयो मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जोंनि आसाम आरो माबानि थाखाय बर' हारिनि थाखाय आरो मा होनो जोंनि भारतबर्षनि थाखाय। दिनैहाय जोंनि इण्डियानावहाय 60,000निबो बारा 60,000निबो बारा एलपि स्कुल एमइ स्कुल हाइ स्कुल थैलांजोब्बाय सरकारिया आरो जोंनि आसामावनो बांसिन होननानै बुंब्लाबो अरजाया 4,000निबो बारा एमइ स्कुल एलपि स्कुल गासैबो थैलांबाय। नाथाय दिल्ली बायदिखौ जोङो खोनानो मोन्दों आरो जोङो नुनो मोन्दों थांनानै रायजो राजाफोर। मानो होनोब्ला जायनि थाखाय आङो दिनै आम आदमिखौहाय गावनि साननानै दिनैहाय जयनिं लानानै जोंनि नैबे बिटिसिआवबो लाबोनाया मानो होनोब्ला इडुकेसन सेक्टराव दिनैहाय गासै प्राइभेट स्कुलनिफ्राय 6 लाखनिबो बारा स्टुडेन्टफ्रा नागारनानै प्राइभेट स्कुल नागारनानै गभर्नमेन्ट स्कुलावहाय जयनिं लाफैदों। मानो होनोब्ला गासैबो एभ्रिथिं फ्रि आरो फरायनाय फेसिलिटि गासै फोरोंगिरिफोरखौहाय बेबायदिनो कचिं होनायनि गेजेरजों सेमिनार लानायनि गेजेरजोंहाय बिथांमोनखौ पारफेक्ट खालामनायनि गेजेरजोंहाय सेलारि रेगुलार एसेब्लाबो रेगुलार खालामनायनि गेजेरजोंहाय गोख्रों इडुकेसनावहाय मेडिकेलावहाय दिनैहाय दिल्लीनि अरबिन्द केजरिवाला लाबोनो हादोंमोन गोहोम खोख्लैनो हादोंमोन जायनि फलावहाय दिनै बिजेपि सरकारा बिथांखौ जेलाव दोननो गोनां जादों। गासै बिथांखौ अरबिन्द केजरिवाल मानगोनां गेदेमा बिथांखौ गिनायनि गेजेरजोंहाय दिनैहाय जोङो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि रावजों सुरजों जोङो मिथिनो मोनो बेराफारसे गोदै गोदै नाथाय सिंजोंहाय खंख्रायग्रा बेबायदिखौसो जोङो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि रावखौ जोङो नुनो मोन्दों रायजो राजाफोर। मानो होनोब्ला दिनैहाय गभर्नमेन्टनि गासै इडुकेसन सेक्टरखौहाय मोजां खालामनांगौमोन। जोङो दिनै बर'नि गेजेरावनो नाय बर'खौ जों दिनैहाय आसाम सरकारा थगायदों दिल्ली सरकारा मावनानै हरगौ दिनैहाय आसाम सरकारजोंहाय जोङो थगायजानायखौ जोङो नुनो मोन्दों। नाथाय दासिमबो जोंनि बड'लेण्ड स्टुडेन्ट दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै दासिमबो साननो रोङाखै अल बड' स्टुडेन्ट इउनियन जे जोंनि बर' हारिनि जे स्टुडेन्ट इउनियनफ्रा दासिमबो साननो रोङाखै रायजो राजाफोर। सिरि मोननांसिगौमोन जोंनि बर'फ्रा लेडारफ्रा दासिमबो सिरि मोनाखै जायनि फलावहाय जोङो दासिमबो जोंनि नैबे बिटिआर इमप्लिमेन्टेसनखौ दासिमबो खालामफुंनो हायाखै थगायजाबोदों। दिनैहाय जोङो मोननो थांदों रायजो राजाफोर जाय सुबुंफोरखौ लानानै एनडिबिफोरखौ लानानै सान्थि सुक्ति खालामदोंमोन पिस एकर्ड खालामदोंमोन नाथाय बिथांमोनखौनो दिनैसिम माबा मोनसे फाइनान्स आरो नन फाइनान्स बे बाथ्राखौ लानायनि गेजेरजोंहाय दिनैहाय सिगनेटरिफ्रानो जेलाव थानो गोनां जादों। बे थगायजानाय नङा नंगौना नङा जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोर नोंथांमोना कमेन्ट खालामहर। आरो जोङो दिनै नुनो मोन्दों पियुष हाजरिकाया एमएलए आ बिथांमोनहा
नैबे केबिनेटआव सावरायनायनि गेजेरजोंहाय नैबे 22 तारिख फैगोन 22 तारिखआवहाय केबिनेट सावरायनाय जागोन बिथांमोनहा पार्लामेन्टआव बाव सावरायनायनि गेजेरजोंहाय बिथांमोनहा मा लागोन स्टेप लागोन बिथांमोनहा नैबे कमथाफुरि जायफ्रानाखि बिदों नोंथांमोनहा मिथिखागौ कमथाफुरि होनो बिथांमोनहा एप्रुभेल खालामनो थांगासिनो दङ सक्सेसफुल जागोन ना जाया बेखौ मिथिया नाथाय बिथांमोनहा सासे मिनिस्टारा बाथ्रा दैखाङो मोनसे हारिनो मोनसे जातिनो कमथाफुरि होनायनि नाथाय दिनैहाय जों माब्लासिम फुल फ्लेजेड बड'लेण्ड मोनगोन रायजो राजाफोर जोंनि नैबे गबिन्द बसुमतारी आरो फेरेंगा मोनहा गावसिनि जे लोगो जे जेलाव हाबनानै दङ सिगनेटरि बिथांमोननि थाखाय माला बाथ्रा दैखांगोन नाथाय बिथांमोनहा दिनै गाद्दि सिजानो गिनायखौसो जोङो नुनो मोन्दों नंगौना नङा रायजो राजाफोर गाद्दि सिजानो गिनायखौसो आंनि नोजोरजों नुनो मोन्दों रायजो राजाफोर नोंथांमोनहा नायलांदो पियुष हाजरिका आरो दिनैहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मा बुंलांदों बेनिफ्राय नोंथांमोनहा उइदाउट स्किप गासैबो नायलांनायनि गेजेरजों कमेन्ट खालामहर आमार অসমৰ বহুত অঞ্চলত স্থানীয় মাধ্যমত কিছুমান ভাল ভাল স্কুল গঢ় লৈ উঠিছে শংকৰদেৱ শিশু নিকেতন জাতীয় বিদ্যালয় বিভিন্ন আমাৰ বৰাক ভেলীত সৰস্বতী শিশু নিকেতন হ'ব বিভিন্ন বিদ্যালয় যত নেকি ভাল ভাল স্থানীয় ভাষাৰ শিক্ষানুষ্ঠান গঢ় লৈ উঠিছে আজি আমি শিক্ষা বিভাগক নিৰ্দেশ দিছো যে সেই বিদ্যালয়সমূহৰ 25% সিট সৰকাৰে লৈ ল'ব পাৰে নেকি আৰু সৰকাৰে ষ্টুডেন্ট নিদিয়ে গাঁওখনৰে দুখীয়া 25% লৰাই এডমিশন ল'ব পাৰে নেকি আৰটি এক্টত তাৰ ব্যৱস্থা আছিলেই কিন্তু আমাৰ অসম চৰকাৰে তাক ইমান দিনে ৰূপায়ণ কৰা নাছিলে আগবাঢ়িছো আৰু আমাৰ কিমান নিৰ্ধাৰণ কৰিব লাগে প্ৰথম কথা কিমান নিৰ্ধাৰণ কৰিব লাগে সেকেন্ড কথা সমষ্টি গঠন কৰিব লাগে থাৰ্ড ইলেকশ্যন কৰিব লাগে আমি যেতিয়া প্ৰথমে কোচৰাজবংশী সম্প্ৰদায়ৰ সংগঠনসমূহৰ লগত গৈছিলোঁ তেখেতলোকে কৈছিলে যে কিছুমান গাঁও আমাৰ 50%ৰ তলত আছে আমাৰ নিয়মটো এনেকুৱা আছিল প্ৰথম যে 50% কোচৰাজবংশী মানুহ য'ত থাকিব বা তাৰ ওপৰত থাকিব সেইবিলাক কমতাপুৰ অঞ্চলৰ আণ্ডাৰত তেখেতলোকে আমাক জনালে যে আমাৰ বহুত গাঁও তেতিয়া বাদ কৰি যাব কাৰণ আমাৰ ৰেভিনিউ ভিলেজৰ আমাৰ নিয়মত হয় গতিকে আমি তেতিয়া কৈছিলোঁ যে যদি এই অঞ্চলত থকা আমাৰ কলিতাসকল দুৰ্গাসকল আমাৰ ট্ৰাইবেলসকল ৰাজাসকল গাৰোসকল দেশীসকল আমাৰ নাথসকল পুত্ৰধৰসকল তেখেতলোকৰ যদি আপত্তি নাই তেতিয়া আমি সমষ্টিখিনি ডাঙৰকৈ বনাব পাৰোঁ